खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मा जागासिनो दं मानिपुराव ओरैबायदि अर जोंब्लावजोबनाय दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन जे मानिपुराव माबोरै मा खारनाव जाखो बेबायदि कनफ्लिक्टआ गावजों गावनि गेजेराव माबोरै बेबायदि जानो मोनखो मानिपुरावहाय ओके जोङो फर्स्ट अफ अल मिथिना लानि मानिपुरनि मेपखौ मानिपुरा ओरैबायदि जायगा जेरावहाय हाजो ओनसोलजों बेंदिं जानाय आरो बिसोरनि खाथि खाला जेनाखि स्टेटफोरा जाहैबाय आसाम दङ नागालेण्ड मिजोराम आरो जोंहा त्रिपुरा बेबायदि जोङो नुनो थाखाय हायो मेपावहाय ओके जों दानिया मिथिनो मोनगोन माबोरैहाय बेबायदि हाजो ओनसोलाव मानिपुरावहाय बेबायदि कनफ्लिक्टआ जागायजेनखो आरो मा खारनाव बे कनफ्लिक्टआ जाखो ओके मानिपुरा ओरैबायदि जायगा जेरावहाय बियो प्लेग्राउन्ड बायदि नुयो जोङो ओरैहाय माखासे हाजो ओनसोलाव थायो आरो माखासेया जाहैबाय प्लेन एरियायाव थायो प्लेन एरियायाव थानाय बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमाया जाहैबाय 53% बेयो जाबाय मिटिस आरो हाजो ओनसोलाव थानाय सुबुं अनजिमा बिसोर जाहैबाय 40% दङ ओमफ्राय माखासेखिनि पार्सेन्टआ जाहैबाय गुबुन गुबुनाव थाबाय जोंहा नागा दङ कुकिस दङ मेनलि बेयाव कुकिस आरो प्लेन एरियायाव थाग्रा मिटिसफोरजों जादों बे जाथाया ओके लोगोफोर जे बिसोर मिटिसफोरा जाहैबाय नन ट्राइबेल आरो बिसोरो कुकी नागा बिसोरो जाहैबाय ट्राइबेल हारिनि सुबुं माने बेयावहाय मानिपुरावहाय बांसिन अनजिमाया जाहैबाय मिटिसफोरा दङ ओके दानिया बे मिटिसफोरा माने बिसोरो ट्राइबेल नङा माने एसटी स्टेटास बिसोरनाव गैया गुबुनाव जाहैबाय बिसोरो हाजो ओनसोलाव थाग्रा जे प्लेन एरियायावथ' मिटिसफोर थायो बिनिफ्राय हाजो ओनसोलाव थानाय जे राउन्ड जेनाखि फुटबल ग्राउन्ड बायदि बे गोजौ गोजौ एरियायाव थानाय जाहैबाय कुकिसफोर नागाफोर बिसोरो ट्राइबेल स्टेटास दङ आरो ओमफ्राय बे मिटिसफोरा ट्राइबेल स्टेटास गैया एक्चुअलि ट्राइबेल स्टेटासनि थाखायनो बे ट्राइब शिडिउलावहाय बिसोरो हाबनो थाखायनो बे कनफ्लिक्टआ जागायजेनदोंमोन मानिपुराव गोबां डिस्ट्रिक्टफोर दं 16 डिस्ट्रिक्टफोर जोङो नुनो थाखाय हायो जोंहा दङ बेवहाय इम्फाल वेस्ट कक्सिं थाउबेल जिरिबाम आरो बिष्णुपुर डिस्ट्रिक्ट बेयो जाहैबाय नन ट्राइबेल थानाय एरिया मिन्स नन ट्राइबेल डमिनेटेड एरियासफोर आरो बिसोरो ओमफ्राय जोंना दङ ट्राइबेल डमिनेटेड एरियाफोर दं चुराचान्दपुर कांपकपि आरो तिउनाफल डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टफोराव जाथायफ्रा जाजोबाखैब्लाबो जोंना चुराचान्दपुर बिष्णुपुर आरो माबाया केंपकपि बे मोनथाम डिस्ट्रिक्टआवहाय बांसिनै जाथाया जादों आरो ना ओके लोगोफोर दानिया जोङो मिथिगोन जे मा खारनाव बे जाथाया जाग्रोखो फार्स्ट अफ अल सोर ट्राइबा बबे मोनसे ट्राइबा बे जाथायखौ खालामग्रोखो गोबाव समनिफ्रायनो मिटिसफोरा ट्राइब शिडिउलाव हाबनो थाखाय डिमान्ड दंमोन मिन्स ट्राइब शिडिउलाव मिन्स एसटी स्टेटासावहाय बिसोरो हाबफानो गोसोमोन मिटिसफोरा माने ओमफ्रायो दा जोंहा नागा दं कुकिसबो दं बिसोरो ट्राइब शिडिउलाव दङ बिसोरो दा बिसोरो लुगैया जे मिटिसफोरा ट्राइब शिडिउलाव हाबनो थाखाय मिन्स दा जोंना ट्राइब शिडिउलाव मिन्स एसटी स्टेटासाव थायोब्ला माने गोबां जोङो माबाफोरखौ मोननो हायो ना एडभान्टेजफोरखौ जोङो मोननो हायो होननानै बिसोरो सानो जे साख्रियाव होन बायदिसिना टेक्स उमुक जेखिनि गोबांथार बे बिसयावनो ट्राइबेलफोरा बांसिनै सुबिदाफोरखौ मोनो बेबायदि बिसोरो मिटिसफोरा सानो आरो बिनिफ्राय बिसोरो मिटिसफोरा ट्राइब शिडिउलाव हाबनो थाखाय गोसो जायो बेनिखायनो बिसोर गोबाव समनिफ्रायनो डिमान्ड दंमोन जे खिन्थु बिसोरो ओबिसि स्टेटासाव बिसोरो दंखायो खिन्थु 1949 बे मायथाइयावबो जादोंमोन जे मिटिसफोरनो एसटी स्टेटास होनाय जासिगोन होननानै बै समाव जादोंमोन खिन्थु बियो उनाव केन्सेल जाफिननाय जादों आं बेफोरनि बिसय बारा मिथिया आरो बुंनोबो थाङा नाथाय दिनैनि समाव जे दाखालाय 20 एप्रिलाव मानिपुरनि हाइ कर्ट बियो मोनसे मानिपुरनि मोनसे हाइ कर्ट आरोना बे हाइ कर्टआ डिक्लेयार खालामदोंमोन जे मिटिसफोरखौहाय ट्राइबेल स्टेटास होनाय जासिगोन दा नैबे बिसयावनो जागायजेनदों कनफ्लिक्टआ माने बेबायदि हाइ कर्टआ डिक्लेयार खालामनायनि थाखायनो जेनाखि कुकिसफोरनि मोनसे इउनियन मिन्स मोनसे आफाद आरो जेरै जोंनि बर' आबसु बेफोरबायदि अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन मानिपुर होननाय मोनसे आफाद दङ कुकिसफोरनि बिसोरो बे जेनाखि डिक्लेरेसन मिन्स डिक्लेयार खालामना होनाय बिनि थाखाय
बिसोरो जे बियो जानो हाया बेबायदि बिसोरनाव मोनसे रेली मार्च ओंखारदोंमोन मीन्स बिसोरो रेली खालामदोंमोन ट्राइबेल सलिडारिटी मार्च होननाय मोनसे बिसोरो बेबायदि मार्च खालामनाय जादोंमोन Doing a tribal solidarity march on May 3rd. The march by all tribal students union of Manipur was against a high court order to give scheduled tribe status to the majority Meitei community. दा नैबे मार्चनिफ्रायनो कनफ्लिक्टआ जागायजेनदों नाय नोंथांमोना मिन्थिगोन जे बिसोरो कुकिसफोर नागाफोर बिसोरनिफ्रायनो जागायजेनदोंमोन कनफ्लिक्टआ मीन्स जोंहा बिसोरो जेबो प्रब्लेम गैयामोन जे बिसोरनो स्टेटास सिडिलाव सोब्लाबो खिन्थु माखासे गोबांथार सरकारिनि सुबिदाफोरा बिसोरो खमैगौमोन आरोना बेबायदि जागौमोन खिन्थु दा बिसोरो बे इउनियना अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन मणिपुर बे रेली खालामनानै गोबां बिल्डिं गोबां गारि मटर बिसोरो दखानफोरखौ सावनाय जादोंमोन आरोना दा बेनिफ्रायनो माब्रै जामारखो गासैबो मोननैबो हारिनि मोनथामबो हारिनि जेनाखि नागा कुकिस ओमफ्राय मिटिस बिसोर गावजों गाव ओरैबायदि जाबाय आरोखि खिन्थु बिसोरो मानिपुरि गोजा आरोना मानिपुराव थानाय नालाय बिसोर मानिपुरि नाथाय बिसोरना जेरै जों आसामाव गुबुन गुबुन जातिफोर दं बेबायदिनो मिटिस नागा कुकिस बेफोरबायदि जातिफोर दं आरो दा बेबायदिनो जाबाय बिसोरो गावजों गाव ओरैबायदि कनफ्लिक्ट ओरैबायदि अर जोंब्लावजोब्बाय जे मानिपुरा गासैबो धंस गिर्जा खालामदों गोबांथार धोरोमसालिनि न'फोर बिल्डिं गोगोम गोगोम बिल्डिंफोर गोबां गारि मटर नोंथांमोना नायोब्ला बे भिडिअ नायोब्ला मिथिनो मोनगोन बे जाथायनि गेजेरजों जोङो नायोब्ला जोबोर गिनाय मोनो दिनैसिम बे जाथाय जानानै 62 to 70 मीन्स 75 बेसिमहालागै मानसिफ्रा रुंसारि जाबाय मीन्स बे जाथायावहाय बिसोर थैनांबाय आरो जोंहा बेवहाय 230 to 35 बिसोरो फुलि इन्जुरिस जाबाय आरोखि ना गोबां मानसिफ्रा न' खोमाना लानांबाय बिसोरो खारनांबाय रिलिफ केम्पआव बिसोरो थानांबाय बेबायदि गोबांथार गिथावना ओरैबायदि धंस सना रुफा गारि मटर थाखा फैसा गासैबो बिसोरना धंस जाजोब्बाय बेबायदि जोङो बे भिडिअआवहाय नुनो थाखाय हायो बिसोरो आरो फोरमायदों आरो निउस मिडियाफोरनि गेजेरजों बियो मोनसे ओरैबायदि गिदिर सिभिल वॉर होननानै बिसोरो बुंदों आग जला गया था हम लोग अटैक किया है आग जलाया है घर जलाया है हम कहाँ रहेगा वो लोग हम लोग को है ना आग जला के हम लोग को मरने के लिए वो लोग ने कोशिश किया है हम लोग बच्चा कहाँ माँ कहाँ घर कहाँ बहन कहाँ मालूम नहीं हो रहा है तो हम लोग मेरा घर में मेरा बेटी है और मेरा माँ बाप है भाई बहन है सब कहाँ मालूम नहीं है अभी चुराचांदपुर में भी है हम लोग थोड़ा बचा के इधर आ गया है बाकी सब चुराचांदपुर में है तो वो लोग इधर आने के लिए कोशिश कर रहे हैं नहीं आ रहा है हम लोग भी कैसे रहना है खाना नहीं खाना है हम लोग तो इधर आ गया वो लोग के लिए सोच के हम लोग को सोने का नहीं करने का खाने का कोई मन नहीं हो रहा है हम लोग अभी इधर में कितना दिन रहेगा वो भी मालूम नहीं सब घर चला गया बच्चा का सर्टिफिकेट सब चला गया क्या बोला पैसा सना रुपया सब आग जला दिया है ना कुछ नहीं सिर्फ ये कपड़ा पहन के हम लोग जान बचाने के लिए हम लोग आ गए हैं घर में बाकी कुछ नहीं हम लोग घर में सिर्फ ये है अभी जों मिथिना लानि जे मेरी कम मानिपुरनि सासे बक्सार मेरी कम बिथाङा बे जाथायनि गेजेराव मा बुंदों आरो बिथाङा मा रिक्वेस्ट सिचुएशन अभी बहुत बुरा हाल हो रहा है और मैं बहुत अच्छा फील नहीं कर रही हूँ एक्चुअली बहुत बुरा फील कर रही हूँ कि अभी ये वायलेंस अचानक मैं सोच भी नहीं पाया ऐसे अचानक कैसे हो रहा है करके और ये कल रात से लेके बहुत भयंकर मतलब वो ज्यादा हो रहा है और मुझे चाहती हूँ कि हो सकता है तो जल्दी से जल्दी स्टेट गवर्नमेंट
और सेंट्रल गवर्नमेंट मणिपुरनि चीफ मिनिस्टार n.biren बिथाङा गोबां सरकारि जेनाखि आसामनिफ्राय इन्डियान आर्मी इन्डियान फोर्स आसाम रिफल्स बिसोरनिफ्राय सहायता बिदों आरो बिसोरनिफ्राय बियो फिसखौ लाबोनो थाखाय गोब्राब नाजानायखौ जों नुनो थाखाय हायो Manipur Chief Minister n.biren held an emergency all-party meet to quell violence. The meeting resolved to form a peace committee in every assembly constituency. मणिपुरनि गवर्नर अनुसुया उकी बिथाङा मा फोरमायदों मीडियानि गेजेरजों फैजों खोनासंना लानि इन घटनाओं से प्रदेश के नागरिकों में असुरक्षा, अविश्वास और भय का वातावरण भी निर्मित हो रहा है। मैं आप सभी से अपील करती हूं कि मणिपुर प्रदेश की उत्कृष्ट भाईचारे आपकी सहयोग करने की संस्कृति के अनुसार आप सभी भाईचारा ओके लोगोफोर दिनै भिडिअ जों गोबांथार मणिपुरनि सोमोन्दै मिथिनो मोनबाय आरो माब्रै जाथाया जाग्रोखो आरो माब्रै बेबायदि जाथायफोरा गोसारखो माब्रैहाय इसेबां सिभिल वार जाखो ओरैबायदि धंस जाखो मणिपुरा एकदमबारे अर जोंब्लावजोबखो जों बेफोरनि सोमोन्दै मिथिबाय आरो माखासे मानि बाथ्राफोरखौ उनाव मिथिबावगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थादो ओके फर नाउ थैंक यू बाय बाय एंड टेक केयर